Halo guys, welcome back to my channel. So लोगोफोर बयनिसिमबो हैप्पी दिवाली। So दायो जों थांगासिनो दङ कयम्बटूर स्टेशन। माने आंजों सासे गथ' थायोमोन ना आदिबासि गथ', ओमफ्राय माने बियो न'आव थांनो नागिरदों। So बेखौनो जोङो दायो दोननो थांबाय दं आरोना। ओमफ्राय दायो टाइमा जाबाय 10टा। टाइमा 10टा, ओमफ्राय बेनि माबाया माने टिकेटआ माबायाव दं आरो 11:30 ओमफ्राय जों बेखौ दोननो थांबाय दं आरो ना जायै लोङै। स' बेखौ जेनेबा नोंथांमोननो शेयार खालामो होननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' दिवालीनि बम सम लादोंना लायाखै रायजोफोरा? जोंथ' जेबो दिवालीनि बम सम बायदिसिना जेबो बायनाय जायाखै। बिराद गोबाव जाबायमोन ना न'आव थाङिया, बोसोरनै जाबाय। ओमफ्राय न'आव थांनो लुगैना बयबाबो। थ' माने आं बोरैबाबो मोनदों आरो ना, गोसोखौ बोरैबा दरसि मोनदों। मानो होनबा बेयो आंजों बिराद गोबावनिफ्रायनो आंजों लोगोसे दंमोन नालाय। ओमफ्राय दा माने बे थांनायखाय माने गोसोखौ बोरैबा मोनबाय दं आरो। स' भिडिअ खालामनो गोसो गैयामोन। ओमफ्राय रुमनिफ्राय ओंखारनाय समावबो बेबो गाबबाय आरो रुमनि सोरबा लोगोफ्राबो गाबबाय नालाय। ओमफ्राय भिडिअ बानायनाय जायासै। थ' दा माने गारियावसो ओरैनो एसे भिडिअ लानाय जाबाय आरोना। ओमफ्राय आरो गोसोआबो बारा मोजां मोनाखैना, ओंखायनो भिडिअ लायाखैमोन आङो। माने आंनि जाथि बंस'बा आंनि असे थैनि नङाबालाय मा जानो, माने इफोरदि गावनि असे जालायनाङा आरोना। जाय मानसिजों माने गोबाव समनिफ्रायनो थायो, जानाय लोंनाय उन्दुनाय ज' थायो, माने बेबो माने सासे गावनि आंगो बायदि जालाङो आरोना। मोनसे हुदा जालाङो आरोना, लोमजानाय साजानायाव लोगोसे थाफानाय मानाय इफोरदि जायो आरो। মই বি আছো খাবা আকৌ দেখাবা আকৌ লাগিব যে মই বি আছো মোক দেখাব লাগে ন বেগটো দেখা বেগ নাই গৈ আছো আমি তিনিটা আজি আসাম আসাম going to আসাম আমি লাগছে going to আসাম न'आव आंखौ गारनानै सोरखौ रायबावगोन आङो काक गाली दिम মই बिश्वासी जले काक गाली दिम পেটটো ফুলি গৈছে মোৰ ভি মোক ফুটি লাগিছে একদম কিবা লগাইছে ইও হেৰাইছে এই थांसिगोन आरो ना न'आव दिनैहाय दोननो फैदों जोङो हम लोग जा रहे हूँ उसको छोड़ के। और देखो हम लोग का फोन आया है। मान जाओ फोन आ रहा है गाड़ी का। जब गाड़ी फोन आई से हाँ যাম নহয় বিহুত গলে তো গোটা তো তার খান ঠিক আছে কালকে যাবি নে হ্যাঁ কান্দিছে কান্দে হৰসাল লিখিয়া কান্দে নেকি ময়ে কান্দা নাই আমি কান্দা নাই এইটো বিয়া মাগি থৈ গৈছে ময়ে কান্দা নাই কান্দে পাগলি চাইফালে চোৱা নাপাৰে নহয় তোক পাহৰিব নেকি ইমান বছৰৰ পৰা মোৰ লগত আছ মই পাহৰে নেকি গাড়ী আহি আছে আমাৰ আৰু যা মই গাড়ী ঘৰ পৰা उसको फोन आ रहा है आने दो चलो बाय बाय रखा भैया बाय बाय लव यू आई मिस यू
बोसोरनिफ्रायनो थाबायना आंजोंनो दं ओंखायनो माने गारना फैनो बोरैबा मोन्दोंमोन आरो এতিয়া আমি গৈ যাম আৰু আমি বেয়া লাগিছে গাড়ী বুক কৰিলোঁ আমি গাড়ী বুক কৰিছোঁ কি কৰিম আমাৰো গাড়ী ফোন কৰি আছে ৱেইট কৰি আছে ন বহুত বেয়া লাগিছে আজি আমি দুটাই ৰুমত অকলে দুটা আছিল আৰু ভাবিছোঁ দুটাই হানিমুন এটা ৰাতিপুৱা গুচি গৈছে এটা গধূলি গুচি গৈছে दिनै माने जोंनि रुमनिया सासे फुङाव थांबाय आरोना ओमफ्राय दा बियो दा थांबाय माने आंजों बिराद बोसोरनिफ्रायनो आंजों दंना इयो 4 बोसोरसो जाबाय ओमफ्राय माने बोरैबा मोनो आरो तो गाइस जों दा थांसै रुमावहाय दोननानै फैबाय बिखौ माने दायो टाइम किमान एसेयाव दिपा दायो टाइमा जादों टाइम किमानसो 10:51 हा 51 मोर 51 एसे 10:51 जाबाय जों थांनानै रुमाव बिदिनो ओंखामबो जाबाय नालाय भातु खाय हानाय आमी ओटिपि भात खाय ओटिपि কোৱা এবাৰ কৈছে নমকে নগা চাৰে কেতিয়া গৈছে কেতিয়া ঘূৰি আহিব নদী নিশ্চয় দেখা না দুটা ছোৱালী আর বেশি একদম হয় আৰু কিবা এটা চিষ্টেম